बागानाव मोनना बुंदों गाइस आं दिनै काजलगाव मार्केटाव दङ बेयावहाय अमा लांनो फैदों अमा बायगासिनो दं बेयावहाय सासेया ओमफ्राय गासै भिडिअ रेकर्ड खालामदों आं दायो अमा बायनायनि काजलगाव मार्केटाव अमा फिसा बायदों गोबां रोखोमनि अमा मोननो थाङो बेयावहाय दिसि अमा नांगौ ना हाइब्रिद अमा नांगौ ना जोंबो अमा बायनो थांदों बेयावहाय नायबाय थाबानो जाबाय मा अमाखौ जों बायदों माबायदि अमाखौ माबायदि महरनि बायनायाथ' बायगोन जोङो बाट आंबो बारा आइडिया गैया आं जास्ट फैफादोंसो Bisbang dong ya? Masih bisa? Sesoni. आं दिनै काजलगाव मार्केटाव दङ बेयावहाय अमा लांनो फैदों अमा बायगासिनो दं बेयावहाय सासेया ओमफ्राय गासै भिडिअ रेकर्ड खालामदों आं दायो अमा बायनायनि काजलगाव मार्केटाव अमा फिसा बायदों स' नायबानो जाबाय अमा फिसा बेयाव फाननाय बर'फोराबो फानो आरो गुबुन जाथिफ्राबो फानो बाट बेयावहाय जों दायो अमा बायदों Mak Poncas? 2 Poncas. Ayo, Mak. Dia आंखौ सिनायो भिडिअ नायनानै ओंखायनो आंखौ आयु बाबु होननानै बुंबाय आं बिथिंजाय अमा आरो नागिरबावनि जोङो माबायदि अमाया मोजां माबायदि अमाया गाज्रि बेखौ एसे नायनो आंथ' रोंखाया आंहाथ' एक्सपिरियेन्स गैखाया अब्लाबो बेरायफादों आरो आं बुन्दा नामा बायदि 24.5 24.5 जाहैदों इयो थ' मोजां बे अमाया देरगोनबो दांलै 24.5 बावसा खम जाबाय गोजांदों ना खेबदों माखौ अमाखौलाय औ मोजां नै बिसोरो 350 बुदों आङो हा 350 एखे बेहा एसे दामा बारासिन ना आच्छा न'निया एखे न'निनो मोनसे नामा आंना आलदा आंनि आलदासो बिना आच्छा खेबनो लाङो ना मानो गोबां अमा फानफैदों गुबुन जाथिलाय बर'लाय लाइन गोजांदोंना ini माथो इथिंबो दङ बिरादनो बायनानै दोनखानायसो
बेयावहाय थांना फैबाय नायबाय दाम दर सोंबाय सोरबा 3000 बुङो सोरबा 2700 बुङो सोरबा 2400 सोरबा 1300 सोरबा 2100 होनना बुङो दाम लायै दाम अमानि दामा अमा फिसानि दामा गोबां दाम जायखौ जोङो आसामाव ट्रेक्टर होननानै बुङो बिराद मुंदांखा बेदराव नङा होमबा आसामाव जुदि बेदरनि मुंदांखाबा अमा Hai babu, uन्दुदों नामा नोङो? हेलौ मा हां लानो हायाखै नामालै गरम मोनसोदों नामा नोङो आयो औ मा हा बेखौ लानोसै दे गोसो बायदि आंथ' जेबो मिथिया आं जेबो बुंनो रोङा उनाव देराबाथाय आंखौसो दाय होगोन अमाखौ लाबाय फैसा लोगोफोर बेखौनो लानोसैनो दाना फैसा हानबाय फैसा लानानै गोलैबायसो 10 थाखा फैसा दाना फैसा सानसिगोन गासै 2200 लाबाय 2250 थाखा 2300 लाबाय अमाया देरगोना देरा नायनोसै स' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय आङो स' अमाखौथ' लाबाय थांनायबो जासिगोन माखासे एसे बुस्थु बायबावनांगौ दङ आं काजलगाव दङ आरो काजलगाव बहा दं नोंथांमोना सोंलायगोन दायो काजलगाव सिडलियाव दङ लोगोफोर ओमफ्राय बेवहाय आं आलासि महरै दं बाट बेयाव एसे खामानि दङ जोंहा अफिसनि खामानि दिनै देवबार जाबाय गाबोन समबार गाबोनहाय बे खामानिखौ फोजोबगोन जोङो ओमफ्राय बिनि गेजेराव फोजोबनायनि उनावहाय गोबां माने दंबावो आरोना नाजागासिनो दं खामानि माखासे मोननो थाखाय बिनि गेजेरावहाय आरो मोनसे सारप्राइज मोनसे खामानि जाबोगासिनो दं बेखौ नोंथां मिथियो जोङो देखायगोन लासैनो जेसा हायो नाजागासिनो दङ बिनि थाखायनो आं काजलगाव दं दायो काजलगाव सिडलियाव दा अमा बायनो फैदों बे आदैनियाव आदैनो आदि होनो नागिरदों बायनानै होनो नागिरदों स' बेखौ बायबाय आदैया आंथ' मिथिया माखौ देरो माबायदि अमाया देरो बेखौथ' आंथ' मिथियाना स' फैसाल'सो होग्रा जाहैबाय नङा होमबा जोंना ओमफ्राय जों जुदि सोरबाफोर लायोब्ला फैसा होबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बायनानै होबाय बाट आइडिया गैया जे मा माने माबायदि अमाया देरगोन आंथ' फिफेराखै नालाय स' गावखौनो ओंखायनो बासिनो होबाय माखौ देरो माबायदिया देरो उनावहाय नङाबाथ' माने है बेनो बायदोंमोन बेनो सिनाया गारा मिथिया गारा बेनो लादोंमोन देरा गारा ओरैनो बेखौ लागारबाय बेखौ सायख'बाय ओंखायनो आं बुंदों आं जेबो मिथिया ओंखायनो आं जेबो मिथिया नों बबेखौ मोजां मोनो बबेखौ गेदेर देरो बेखौ ला होननानै बुंखाबाय आं डाइरेक्टलि स' गाइस भिडिअआ बेनोसै आं बेयावनो एसेयावनो फोजोबनो सानबाय बेनो काजलगाव मार्केट बुङोब्लाथ' गोबां दङ गासिखौबो नुजोबखाबाय नोंथांमोना बेरायजोबखाबाय जोङो फारसेनिफ्रायनो बाट अमा फाननाय जायगायाव जों फैदोंमोन दा आरो एसे फिसा बायबावनांगौ दङ बेखौ आं बायनानै थांसै स' गाइस बाय बाय थ' माबाबा ओरिजिनेल नंगौना नङाथाय मिथिया बाट जानाय नायबाय जानो होदों बेरे मोदै बागानाव मोनना बुंदों ओरिजिनेल হয় না নহয় এইটো কাকাত প্ৰমাণ কৰি চাব পাৰে মানে কাম নহয় এইটো মোৰ কিনি আনা নাই নিজৰ পাৰি আনা লাবাই নামা লাবাই
কিন্তু আপনি একদিনের কুয়ালি খাবা পারবেন Keturar. Beri medai. लोगोफोर काजलगाव मार्केटनिफ्राय फैनाय समाव जोङो आक्रासनि फ्लेग नुदों बेजों लोगोसे आबसुनिबो नुदोंमोन ओमफ्राय आबसुनिया गोबां स्पिडै थांबाय भिडिअ खालामगौमानिनो काजलगाव मार्केटनिफ्राय लोगो मोनदों जों दायो फारि देखायगोन अमा मासे लाबोदोंमोन बेखौ खोन्थाखाबाय दानाबा बे जाबाय बुंखाबाय नोंसोरो अब्लाबो आरो खोन्थाबावनोसैलाय मोजांथार बियो मोजां होननानै लाबोबाय आङो दा दाम लाबायलै बेखौनो आसुरिसो साबोन नि बे साउन्ड जानो थाखाय saya gosla sporting labodoं लेखा लाबोदों दानाबा माबोरै नुदों मोजां ना फार्स्टआव आं बेखौ लाग्रोबाय बेखौ गानबाय दै ओमफ्राय बिनि गेजेराव बेखौ नुबावबाय फसायबाय आं बेखौ लाबावबाय आरो बेखौ मोननैबो मोनसेयाव माबा लाबाय 200 ओमफ्राय मोनसेयाव नैबे बे 300 लाबाय बियो नै 300 लाबाय बे 200 बे 300 जेबो गैला ओमफ्राय नैबेयो बे जाबाय सुमफ्राम सुवालासिनो जाबाय आङो जानायनि टेस्टिं नोंसिनियाव देखायनो होननानै बारा गोथाव नङा बानलु लगायनानै जानांसिगोन स' गाइस बेनो कुइसनाव सोंगुलायनो नांला मा लाबोदों होननानै काजलगाव मार्केटाव थांनानै स' खोन्थाजोबखाबाय आङो मा लाबोदों अमा ओमफ्राय बे गासिबो स' बाय